हेल' सोनाफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। आसा खालामनो दिनैनि दिनावबो नोंसोरखौ बयखौबो मोजाङै दं होननानै दे। मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दङ। दिनै बन्द' दिनजों जाबजों मादैया नोंसोरनो नै भिडिअ'खौ लगे सोबखांनानै देखायहरलायबाय रायजोफोर। मादैनि भिडिअ'खौ सोरबाफोर मोजां मोनोब्ला चेनेलाव गोदानै हाबबाय बायदोंबा बेबो अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायदो, मोजां कमेन्ट्स लिरहरलायदो सनाफोर। मादैनाथ' बेनोसै माथो देखायबावनो, बे संनाय जानाय न'खरनि फेमिलिनोसै। थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअ'खौ स्टार्ट खालामलांसै दे, नायलांबाय थादोलाय मादैनि दसेखिनिखौ लोगोसेयाव थाफानानै। जानोसै सोलोंनायबाय फिथा जानो नै मादैया देनायानो नै देफावोसो। सोलोंदों रायजोफोर। नै मिलावसो लांदोंमोन, मिलाव देयानो मालाय न'आवसो देफैफिननांबाय। सालिग्राया नै सालिलायबाय जोंहा फिथा जाग्राफ्रा पार्टिफ्रा नै देखावग्रा पार्टिफ्रा नै एबार दाना बिबैया देलायबाय एसे, मालाय बिसोर देनो गोरों नालाय रायजोफोर, एक्सपार्टथारसै मालाय देखा जोंहा बिदिखौ रोंला। ओइलाय आयौ नाहरलाय सालिगावबाय फिथा हमग्राफ्रा, खामानि गोरोंफ्रा जोंना बिसोरनो एवजोबसिगोन रायजोफोर। नै जोंना थिसा थिसा नों देनोसै फिथा एवनोसै, आयै मासेहाय जोंना दे। मादैमोनहा फिथा हमबाय नै, दहाय देनाया हमबाय नै मादैया, जाबायबो नै खांबावनोसै बेखौ बै माबाफोर गामलाया खांनोसैनो रायजोफोर। होबावनोसै नै मादैया, बरिया टेस्टि जाखासिगोन मादैनि फिथाया। गोथाव जाथारदों फिथायालाय। र' मामिमोन जों जाग्रोनोसै ओमफ्राय नोंसोर जादो। जों खावसेसो, बुरजा नङा। साबसिन साबा थाइबा। ओरैनो बे न' खाथिनि बिहामजोफोरखौ जों जाहोनो लेंबाय एसे। गुगुनिबो एवदोंमोन नै जोंहा। जों जानायखौथ' देखायबाय थायासै रायजोफोर, आलासिफोर जाफैनायखौ आं एसे देखायहरबाय। नै बेथ' आंनि बिजावजालि बाहागिनि, नैबेबो बिहामजो जायो। नैबेबो न' खाथिनिनो सिबाय, एसे प्रेगनेन्टबो नालाय जानो लुबैयो खोमा होननानै जाहोफैबाय जोङो। आगोलाव आंहा बेखौ माबासो जायोमोन, आंनिफ्राय बिहामजोसो, दा बिजावजालियानो जाबाय। नै बेलाय आंनि बिजावजालि राफोदा फाथुआ गाइखेर सेरग्रा, गोथाव गाइखेरनि साहा। नायलांबाय थादो रायजोफोर मादैनि भिडिअ'खौ। गिदिर फंबायनि फुख्रियाव बोखांनाय लायबाय आराय केजि जानोसै। बै बिनानाव बिजनिनि हरनाय थारुनजों जानोसै, आबर थारुनजों रायजोफोर। नायलांबाय थादो मादैनि भिडिअ'खौ। नै गिदिरथार नाया। ओरैनो भिडिअ'आव फिसा नुनो हागौ दे रायजोफोर, खिन्थु आराय केजि जानाय नाया बिखेट दे। लावग'आ सैबाय नै जोंना नाखौ रायजोफोर, गोदानोसै दा दुम दाम। नै जोंना थारुननि फेन्था, बै बिबोनाङा हरनाय, बिबोनां माने आंनि बिनानाव जानाय, बिजावजालिनि बिनानावनि थास' फेन्था, बेनिनो थारुननि फेन्थाखौ हरनाय। जा गोथावखा दे, बिजनि थादौनिया रायजोफोर, आंनि बिजावजालि गेजेरनि बिनानाव। हेल' सनाफोर, नै मादैमोनहा नाखौ एवनोसै दे रायजोफोर। नै नायानो एवनोसै, नै एवनो लाबाय, नै गोदाखांबाय, एवनोसै मादैमोनहा। मादैया एसे बायहेरायाव थांनांगौबो नालाय, एसे हाखु दाखु जाबाय एवनांगौआ। एवनोसै दे रायजोफोर, नाखौ लाबाय नै।
एवनोसै ओंखाम संग्रायाव लांनोसै गिलिर जाथारबाय दे रायजोफोरना हायाबो बुरजा नालाय आबराबो एवनानै दै होबाय दे रायजोफोर आबर माने थारुननि मामोनलाय फेन्था बेखौ दा रुइबा नाखौ एवनानै स' होसनफैनोसै हेल' रायजोफोर नै मादैया ओंखाम जानोसै दे नै माबाजों नाजों जोगोनारजों लाबाय ओमफ्राय नाजों थारुन फेन्थाजों मैद्रु एवबाय बानलु लाबाय नै मादैया जानोसै दे रायजोफोर नायलांदो मादैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै दे रायजोफोर जोगोनारजों जाग्रोनोसै मादैया जोगोनारा दाहोनां गोथावसिन बेनो आरो बेनो हाखावनाय दोननायखाय थावाखै बे नोंसिनि हाखावनाय मा नोंसिनि हाखावनाय जानोसै नै मादैया ना जाबाय आबर जाबावनोसै दानिया बानलु हरसनसै मादैयानो 빠지 보리야 테스티 쌈플라우 우스카정만 우스카네만 다 नायलांबाय थादो रायजोफोर मादैनि भिडिअखौ बिमादै बेखौ सिदा खालामफैना गोलैसिगोन